लामसोगो खापांनि खासियो रांचानि ताखुता बुखुकसनो बाहायके हिमालय तिनि सों बेलाय एक्साइटेड ककबरक सानाय बसं तिनि बसाल 2025 इंराजी बिसिनि अ हास्तेबो जत बसंनि बिसिङो ककबरक सानाय रक जतन साइमानो अबनो खबै हाप हास्ते हापांनि सिमि 12 हाक्टर जरातै हापांबैनो सिग्रिति बाबा याफर जागमानि अ ककबरक सानाय रकनि साल याखायबा ककबरक सानानि जों मानमानि साल तिनि अबनरक सावैनो हास्तेबो सेमिया 12 हाक्टर जे थायो ककबरक सानाय रक दङ आरोनो तंथसा थंनै बिसिं हहम ददमखा पालालियो जों कक सालायनाय खरकसा तिति एदिसि हापांनि एमडिसि बरमगोनां रांचाक त्रिपुरा हानि मंगनां साजला बिद्युत देबरमा गोबांमा जरा रमै सेक्रिफाइस खालायनाय ताइ खरकसा बेलाय क्यूट दाहिनाय ना चॉकलेट बय दाहिनाय सामिया बेलाय एकदम चला गाहमान और नहरै मान दखना यांगो बबो सालसा टीआईएसएफ नि आदं याखेबा जों बेनि खुक्तिनि साइमान लायानो सार पुइलानो नन फुंका हामसि नोटिस खरं हाबा दं दे बखति हामबाय तिनिनि साल बेलाय नांखुमा साल गोबांमा बरक आलंगो थांखा केस ओंखा मन सानलायफोरु टीएसएफ न खबसावै जे खरां दैसनाय रक जे साननाय रक बबहाय हामबाय याफारना मोसुं तिनि लुकुरंनो ककबरक सानाय बसंदनो हामबाय जोंनि नंनि मीडिया चैनल द ताई जोंनि जत त्रिपुरा दफानि ककबरक सानाय रक द दिनै जे तेर हिंकाय ककबरक साल बा ककबरक दे आबो जोंनि फिल ब्रिटिशनि साल तेर पालाय तंलायो आबो सारा त्रिपुराओ सिबि पालाया हायं मोनांगै जे जागाओ जोंनि त्रिपुरा सा बसं रक ककबरक सालायनाय रक बरक पालाय दङ ताबो आसामावबो दङ बांलादेशआवबो दङ जोंनि हावबो दङ जोंनि ककबरक सानाय बसं रक जोंनि आरोओ त्रिपुरा सा बसं रक 19 ट्राइब्स फानो 9टा बसं रक हेंकाय ककबरक सावो अ ककबरक जोंनि बखा जोंनि बसाक जोंनि बुथैबाय गदालजाक इ सालनो माननो बागै इ जरानो मालनो बागै इ ककबरकनो ऑफिशियल लैंग्वेज बा जोंनि हायुं गोनाङै हासथाय गोनाङै सिंग्रिनो बागै जोंनि बर' रक गिला टेक्टन नांजाग्रिखा गिला बरक आलंगो चबजाखा गिला बरक आंदोलन खालाय थानिओ दागारि दहरजाखा बाक्सा बरक ककबरक न स्कुलो फरायना नांनाय हिने आंदोलन खालायफोरु बुवै द्रेनो खिखले खालांजाखा जों स्कुल कलेजाव थांफोरु हंकाय ककबरक न साबजेक्ट मारिनाय हिमफोरखाय तागपन्त रिनाइन सयावै जों जुरख्लाय मास फिरिओ तारमाने बायथांनि कक न सानै बागै पर्यन्त फानबाय दिनै मकल कतर कतर खालाय हायख्लाय साना नांगौ आबुनि बागै न ताबु पर्यन्त जोंनि अ सवा पाइयाखौ जों नायो रोमान स्क्रिप्ट बाय ककबरक प्रि प्राइमारि स्कूल नि चिमी नार्सारी नि चिमी अप टू यूनिवर्सिटी जरा रक जता खायदे तंमानी आबो ओ चिबुक मुई मनक बाहाय उं तंजाक बाहाय आं नगो तान बागै हिंकाय प्रि प्राइमारी वो कुनो परे जागिया ककबरक प्राइमारी 1 नि चिमी 6 पर्यंत परे जागो थागै थांका उलो ताइसा 8 नि चिमी 10 पर्यंत परे जागो थागै थांका हाय खायते चपें खायै ताबुक यूनिवर्सिटी पर्यंत ककबरक परे रिवै रिसार्च खाय तंगो हाय फानो अरो ताइसा जुंजालनि बुसलि कायजाक तंगो जे रोमान स्क्रिप्ट बाय ककबरक सुइनाय नै जे बसं रक नायो जे रिनाय रक हेंकाय आबु बाइया जोंनि मुसुंथिसे उंनाय हिनाय ताकबो स्क्रिप्ट नि जुंजाला उं तंलायो आबुनि बागैनो जों साका कानानि फानो कावैमैया कारण ताबुक सुंताय बसावो आं इ जरावनो सुजुगमानफोर तिनि सालनो बखा फियोगै सानानि जरा हाय आं मा तंगो 125 स्कूल न ताबुक जोंनि सरकार बिद्याज्योतिओ टान खालायै इंलिश बाय फुरुं तंखा बुइनि दफानि ककथाय बाय फुरुं तंगो इंलिश बाय इनके इ दफानि मरक रखाय ककबरक फुरुंनानि बागै रोमान स्क्रिप्ट बाय सिमिसे फुरुंदी हिने माने आबो पर्यंत नुं नायमानि बाय रिजाक यावंगै बुइनि दफानि ककथाय बाय न सुइदि हिने साजाकमान तंगो हाय फानो जों गोसोआव हाय हिने वानसुगो जे ताबुक फाइनाय सालोबो ताई तालसा बा तालनैनि लोगो माध्यमिक बा 12 स्कूल नि परीक्षा उंनाय आफ्रु ककबरक सब्जेक्ट प्रश्न खालायफ्रुखाय
आं अमथिनो ख्लायदिहैनो साका विभिन्न संस्थाबो साका जे कक वान जे स्क्रिप्ट बाय ताई रोमान स्क्रिप्ट बाय कायनिनो प्रश्न तंथं जे बरक जे रिनाय भाई ख्लाय रिनाय बिनि बागे वान सुक दं और वो 2021 चिनि सरकार फाइमानि उल 17टा कलेज खरक बुसु बरक कक बरक न देवनागरिक बायदि सुइनाय रोमान स्क्रिप्ट बायदि सुइनाय कक वान जे स्क्रिप्ट बायदि सुइनाय हिनाय जे कक बरक डिपार्टमेंट निसिमी आबो सान हरपुरो मात्र 36 जन बरक से कक बरक सब्जेक्ट न वान जे स्क्रिप्ट बाय सुइनाय ताई बाद बाकी खाय रोमान स्क्रिप्ट बाय सुइजाक हिनाय कक बरक डिपार्टमेंट न ऑडिट रक खाजाक दंगो हाइफानो ताबुक पर्यन्त तुम और स्क्रिप्ट नि मेटारा सुं कसालाय तंलायो बाक्सा बाहिनो देवनागरिक बाय बाक्सा बाहिनो रोमान बाय बाक्सा बाहिनो निनी उनको बाय कगवान जे स्क्रिप्ट बाय रोमान स्क्रिप्ट बाय हिंके ताइबो सिटगो हिनाय जतन नाइलाय तंलायो हाइनाय सालो चुंताइबो बुखक कुआर तिनि सालतुइनो ओ याप्रि कथार मानजु जाक्थुसं हिनाय आं नंनि बिसिंति आं कबगो खापांनि खासुक संनार खनाय मान खना बरम गनां एडिसि हापांनि एमडिसि सारनि खुबतुइ जरा काइसाबो अबुकुबुइ बरक न अतिप्रा हास्तेबो चामाथि बार रिगनाय कानै रिसा सरिबै स्कुल कलेज दाखिल मा खलायरिनाय याखाइबा दाखिल उंनानि नांनाय हनै सिरिखक लाइफोर गोबांमा हास्तेनि सिक्लारक अ बसंनि बिसिङाव आलंगाव थांखा जोंताय खरकसा चिनि चकलेट बय बेलाय चलाबो नायथक चिनि सार बायकक सालायनाय बबहाय एक्साइटेड उं सार नंले बबहाय तंथक उं तिनिनि अ सालनो जों जे मानमानि रोमान स्क्रिप्ट रक जरा गाइसिबो अबहाय केदा जों पालाय मानलायनो बबहाय मातं बेलायखौनो हामबाय सेमानबो जों अ जागावो चाकमागात एसडिएम अफिसनि हयते चिनि चाकमा कमिटि हल जरा जों चिनि एनजिओ नो हयते संसावैनाय जों ककबरक सालनो जों हमददम खन पालायखा चिनि स्टेटनि कैपिटल आगरतला आगलि रग उंमा हायकेनो जों अर चिनि चाकमागारबो हमददम का पालायखा आमनो तिविनो ताकलायबो जों सेमाने साइतेबो कतर खते पालायमानो नैनाय जों संसालायखा चिनि एनजिओ नो हयते जों मनो संसाय दङो तै जों चिनि एसडिएम बा चिनि गभर्नमेन्ट हयतेबो चुबासु मानखा जों बरक बाय याक मिलिनो जों प्रोग्राम संसाय दंतिनि जों अरन सिमि रेलि जेंलायनाय इंगे चिनि बरम गोनां टिप्रासा हामख्राय मन्त्रि नो जों नासिं दङो चिनि एमडिसि सारथ सफायखा के बरफ हायकेनो जों चिनि अर रेलि जों जेंनि थानाय इंगे जों सेमाने हायकेनो हमदरन पालायनाय जों तै जों जत टिप्रा हास्तिन लुकुरक जों प्राउड मोमेन्ट नांगौ तिनि जों साकनो ककबरक सानै दफा होननानै जों सिनि मुरमानि अब बेलायखनो प्राउड मुभमेन्ट अबनो जों हमदलके पालायनांगौ गंथाय कुसु नाहरिसे नों पालायनो नांगौ अबनो के खाख्लायो जों हायनाय बसकां बिसिरकबो तेबो हमददम तै हासिं नरक सालायमानि चिनि एनडिसि सारसामानि जों रोमान स्क्रिप्ट बाय सुइनाय बा बेंगली स्क्रिप्ट बाय सुइनाय बा देवनागरि बाय सुइनाय आमो डेमोक्रेटिक कान्ट्रि बा इंडिपेंडेंट तनो नांगौ डेमोक्रेसी तनो नांगौ जे जार मोसौते सैथौ जार सोरमो मतेके सैथौ फेबा जों खाके मा होनो जे रोमान स्क्रिप्ट सिमानि हायके जों आलका स्क्रिप्ट जों सुइमाया कार जों तो परेबो फायजे देवनागरि स्क्रिप्ट जों परे जायगाबो जों सिया जों केसाराय फांसिमी इंलिश मीडियम परे जाखाबा जों रोमान स्क्रिप्ट रोमान हरबनो नते किछा कम्फर्टेबल जागो सैथानिबो परे थानिबो आमबगै तिनो नुगनाय जे चिनि एनजिओ नो हयते जों संसामा जागाबो आं किसा रोमान स्क्रिप्ट बन सुइजाबो आजे सुइथायरकनो आं बेंगली स्क्रिप्ट का आसो स्राय के मायाबा आं रोमान स्क्रिप्ट सुइजाबो बेलायखनो हामबाय खापांनि खासुक संनार ताइ खरकसा चिनि सारनि खुबति खनाय मारा खना आं किसिजा खरसाबोनो देवनागरिकनि ककथाय 5000 बिसिनि सिगां महाभारतनि मल सुइजागो देवनागरिक फियाबा मानव समाज परिबर्तन उंते जों तिनि अ थायो फाइसक पाइका आगिबो जों साल नायसेवै टाइम साइमानो ताबो याक गरिनि यागुलो ताबो मोबाइल उंखा दिल्लीबो तो खाके बिरि थाङै मानखा दिल्लीबो तंते हास्तेबो नासिगै कक सालाय मानखा हायनि बागैनो समय बै जरा गथगैनो डिजिटेल उंगो अ देवनागरिक बो हायनो डिजिटेल उंगै रोमान स्क्रिप्ट फाइसक पाइका बर्तमाननि जे मल अबो आं साइजुङा हास्तेनि गोबांमा बर खरां दैसाका हरसुंलायखा ताबो पाइथागो हंखाय अबनो कक सालांनाय जों तामुंले कुंसुगिया तंनायबा आं चेलेन्ज खाइसे सारागो चिनि लेखा मुंसे केबो सोलोंनानै क्षमता करै हिंखाय अ ककबरकनो केबो सोलोंदा मालांनो लेखा मुं तामो तंग किसिसा लेखाय खोनारेबानो
बुफां फांसाबो सिनि दाल बिदाल लेखामं हाजार हाजार लाख लाख लेख जों बोलायनाव हंगाय लाइसालानि लाइथाम लाइब्रेरि सिनि लेखामं अ बोलायनि ब्रेसेक जे आरो तोंसा तोंनै तोंथाम तोंब्रै अ बोकला फंगाय जों लाब सालानै लाथाम लाब्रै बुफां जातियाव फांसा फांनै फांथाम फांब्रै बखगनो जों दिनै खुंसा खुंनै खुंथाम खुंब्रै दिनै मानब जातिनो सिनि लेखामं खरकसा खरकनै माल मातारन लेखामं मासा मांनै हिंगायबा साबोनै खमुदा दंबा ककबरक सुनानै आबोनि बागैनो ककबरकनो किरि लायै ककबरकनो रमान स्क्रिप्टनो सरकारि भाबे स्वीकृति रिगा गैया अ त्रिपुरा सारक बेलायनो सैख्रों बेलायनो सायमानाय बरंनि लेखा मुंसासो बाङो हंगाय जों पाइथागो कमावै थांनाय अबो कुबै बरंनि बिसिंबो वानसंनाय गोरों दमा बागैनो दिनै अबो हाइकि जों मानिया अथच ताइ खरकसा जोंनियाङो नुगै मानखाना रांसाक हाबो बग्रानि बखाक्तै बरक बहायनो वारियार्स बसं कबानायखा नै जे संसार 29 कृष्णपुर विधानसभानि सरी 29 कृष्णपुर ब्लक कमिटिनि ताम बचिंगा मोसादों ब्लक प्रेसिडेंट जों कक सालायनो बबाइबो नरक माजुबै तने तेनि साल बेलाय नांगौ मानि साल खापाने खाजुकसं लामसागोदनो नटिस खरांगा पुलियानो हामबाय चिनि मिडिया नटिस खरांनो नरकनि सानमुंथ हास्तेनि लुकरक सेमिया दिल्ली हाक्तरफानो सायमानो नरकनिया जत अ हानिबो सारनाय सानमुं सालसासो स्राय स्रायगाय तेनि अ ककबरक दे पालायमा हायगाय पालायले रे द मानो बबो हाय वानसुक मुंतं नुरा नुगलायनो आबरक बेलायखायनो हामबाय चिनि मिडियानो चिनि नटिस खरांनो पुलिस सेकांनो जों जे ताबुक तिप्रा हास्तेनि तिप्रा सरंनि बागै जाति हायके तिप्रा सरंनो तेबो कुसुगो कारिनानै जों सारनायनि बागै जों थांनाय बसर थाङो बसर फैयो अनेक सालरमैनो जों अ रोमान स्क्रिप्टनो तै जों आन्दोलन खालाय दंगो अ ककबरक सालनो दाख्लै बोसोर बाय 47 तम जों पालायलाय दंगो चिन बोबाग्रानि बिसिंतै चिनि तिप्रा सरं बिसिंतै निनि कसा कुफुर हिया ताबो जत्तनो जत्त पार्टिन बरन जे बुकुं बारारक जत्तनो रोमान स्क्रिप्टनो सानै दंगो थांनाय देर बोसोर आगे जों जे रेलवे जे सारा त्रिपुरा राज्योआव बन्द खालामनायनि आरो रग गोबां मा चिनि टीआईएस बुंथुन गोबां मा स्टुडेन्ट रक बासा थाना हाबका बासा सेन्ट्रेल केस जों बाखि आमा हायके न गोबां मा सलि दं त फानो किरिया खायै लासिया खायै चिन मान थाnya मानान बागै चिन त्रिपुरा सरंनि भबिष्यत चिनि मेरादन्दनो तेबो स्ट्रं खाय करा खाय मुभमेन्ट खायनि बागै जों ककबरक रोमान स्क्रिप्टनो कुनु त्रिपुरा सरक सिरिंखाय तंया ते बसखांगो आगगै आन्दोलन खालाय दङ हायनो तंखौ हायफानो चिनि जे ताबुक चिनि त्रिपुरा साजे लिडार रंनि तै चिन बोबाग्रानि बिसिंतै ताबुक थांनाय 17 तारिखआव बाहायनो अ जानुवारि 17 तारिखआव मिटिं हा जों बेलायनो निउज गाहाम हिनै खोनावा हायफानो बोबाग्रानि बिसिंतै आबो साख्लायनाय जों बाहायनो सराय सराय मेयाव हायफानो निउज गाहाम तावानादि ओंसिनान दिगिनो थांगै दं हिन सावामोन बागै त्रिपुरा सरक चिन बोबाग्रानि बिसिंतै सानै मामुखा हांखाय जत त्रिपुरा सरक ताम कसा खायतुन गुफुर खायतुन जेसा पार्टी फान खायलाय दंदि तब बिन मान थायनो ब तो बोरि फायका हांखाय त्रिपुरा सरकनि साथिनो जों सारिनो हिनाय कग्रिमानि दंगो आबनन जोंबा आसा लाय दं हामबाय सार अ जे तिनि हिमबतक तंथ हिमबतकनि पाइथागो जेखानि नरकनि प्रग्राम उनाय आरो चिनि कारसाला लेखाबा मुकुमु हुकुमनो रक्साबै सदन साबै रगो कुनु सामुं सामुं हला ततं इ जों रेली बाय चेंलायनाय तिनि प्रग्राम जों रेली वन जों जतनो कुंथाय सगुनि हिमलायनाय जे ककबरक सानै दफार जों जतनो थांमा परे जों कमिउनिटि हल गेदार खालायनाय जों चिनि हाय माजाक फायनाय त्रिपुरा सा हामख्राय मन्त्रि सार नासिं दं बिनि कक्टिबो जों खालायनाय चिनि एमडिसि सारनि कक्टिबो खालायनाय बिनि कक्टिबो खालायनाय कक्टाय रक जे कक्टाय सानै गोरों जे ससियेल एक्टिभिस्ट खानिबो कक खालायनाय ते चिनि सिभिल ससाइटि रंनो बो कयु जे अब हाके जरा एनजिओ तंनाय रक बा ट्रास्ट तंनाय रक सिभिल ससाइटि रक तेबो हहम ददमके पालायथौ जत त्रिपुरा हास्तेनि कोना कोना जागा फानो अब हाके पालायनांथौ खापंनि खाजुकसं सानमाथ बिसिखदों मानि सिगां जिमि सानलाय माने फियाबा कपाल तालिका हामिया अ बसंनि जों अ हास्तेव नगु किसाबै थांजाक बसंनि लिडार बा कमरै थांदै बसंनि लिडार बा मुक्ति मा खालायलायो इन्सपेक्टर रेंक कमलै थांजाक बसंनि इन्सपेक्टर रेंक बा थापरा रिजागो जों रिक्सा ड्राइभार बाय आबो कुबै आला कुबैनो कुबै सानाय कैबिनेट मिनिस्टार बो हायनो मुक्ति मायारो फियाबा ताइबा बिसा बोखांनो हागा हांखाय आइसुकनि दाम थामनि जरा अ त्रिपुरा हास्तेव कुनु लाइबुमावो करैखो जे खरकसा त्रिपुरासा हामग्राय मन्त्रि हापांनि हाबानगो थाङै भिजिट खायमानि नायखलमानि जों मानमानि फियाबा
नांगै माइया कक नांगै माइया कक नों आं कमेन्ट खालियो सालायो सेजारलायो ननरिबो अ ताइल आनरिबो अ बाइल अबो कुबै सिनि कपाल अबनो हामिया जों किसावै थांजा बसं मुख तैकलायै खाफा दिपानो याक फलगै ताङै मेया सामुं आबो कुबै असं नोंस्तन जों मानजुलायनाय दिनैनि सालसानि अ तंथक ककबरक दे सालनो जों पालिनाय खुलुमखा।